थालिरनि खारै बानायदो दाना जाबाय नोङो हाबाबा गला मबाय जि मोजां नों हाबखासिगोनसो दाना हाबखासिगोन गासिनो नै नायनो फैदो आङो अनला खारै जानो खारदै बानायदों मालाय नै आथिया थालिरखौ हाखावगासिनो दाहाय देखायगोन आं नोंखौ जि बुरजा हाबाय नै जोंहाबो बावखुंग्रिनि थाखाय मा होनो अर्डार खालामखानोसै नै ओरै इदि बेरायाव होदों आरामनो साफा साफा गोबाब ना आरामनो फुंनिफ्रायनो सान्दुं नांखायो बिराद मोजां रानसिगोन आरो नै बेबायदि साफा आलायनानै दोनखाबाय बेरायावहाय हा थाबायगासिनो नै थाबायगासिनो दङ आरामनो गोसो बायदि गथ'आ एलाय इस नै ओरैबो दंबावो लारि लारि फानगोन ना माबाखौ खारदैखौ फानगोन ना खारदैखौ आइ अमा दंलै गैलासोमोन नै बैसागुनि थाखाय बिखाबाय बिनाय लोगो लोगो मोननांसिगोन आरो ओमफ्राय नै अमायाबो अन्थावथाव टिस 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 आरो माथो लाफा मैगं दंबावो आयै आं हालाहाय बायफैखागोन बेखौ जानोबाथाय बिराद मोजां जाना दं नै लाफाया ग्लब ग्लबनो बा मासे फ्रेस फ्रेस लाफा मैगं थाजा थाजाथारहाय गोबोराबो मालाय न'आवनो दङब्ला ओंखायनो सोमखोर सोमखोर मैगं माबा फोनानै गायनानै जानो हायो नै बिराद गुवारखा एसे साफा साफाहाय नै थांनो फैबाय हाब्रैना आरि हाजारनि फ्रेस फ्रेस मैगंलै नायलांदोंसो आङो खुमब्रा थाइसे दङ ओइ नै हांसोजों जानो थाखाय बिराद टेस्टिहाय आयै औ ओइ थाइसेल' नङा थाइसे दंबावो फिसानो